गैला नै दादिया मैदेरजों हाजोआव फैनाया। सासे जिङाव ओरै सासे ओरै सासे बानबानो हायोब्रा। दङ दङ मानसिया। हेल' रायजो राजा नोंथांमोनखौहाय आंनि गोदान भिडिअ फिन खेबसे बयखौबो बरायबाय। रायजो राजा नोंथांमोन, जे दिनैनि भिडिअ दुखुनांथाव जाथाय जे आरोबाव जे फिन खेबसेबाव बेबायदि जे जाथाय जे जाबावबाय नोंथांमोन। थारैनो दा माबोरै बे जाथाया जाखो नोंथांमोन? जे आरोबाव जे सासे बर' सुबुङा जे मैदेरजों गाथार जालायबाय। सानफा एफा सानफा एफा जोंनि हादानाव रायजो जानाय जे बर' हारिनि जे सुबुंफोरा हाग्रानि मैदेरजों जिउ फोजोबजानांनाय गोबां जे जागासिनो नोंथांमोन। दा नोंथांमोन, बे जाथाया तामुलपुर जिल्लानि बगाजुलि ओनसोलनि सोमलिगुरि गामियाव जे बिथां रनजित ब्रह्म, दा बिथाङा जे गावनि जिउखौ खैफोदाव खोख्लैना लानांबाय। दा न'आव फैनानै जे मैदेरा जे गाथारनायब्ला दा एसे आलादा जे खोनागौमोन आरोखि जों नोंथांमोन। दा बिथाङाहाय दा सैथोआ मा नोंथांमोन? दा बिथाङा गावनि जिउखौ खैफोदाव खोख्लैनानै गावनो हारसिङै लाबाय आरोखि। बेबायदिनो जे मैदेरजों गाग्लोबजाबाय। दा नोंथांमोन, बेफोरबायदि जे जोंनि बर' सुबुंफोरा सानफा एफा सानफा एफा एखमबा न'आव फैनानै गाथार जानाय, एखमबा बायहेरायाव थांनायाव गाथार जानाय, गावनि जिउखौ खैफोदाव खोख्लैना लाबाय। दा बिथाङाहाय बे दुखुनांथाव जाथाय आरोखि। दा बिथांनि न'खरासो दा खस्थ' मोननायनि लामायाव। दा गोरिब न'खरनि सुबुंफोर, दा 9 नाम्बार होनदों आरोखि, बगाजुलि सोमलिगुरि 9 नाम्बार। दा हाजो एरियायाव दा बिथाङा मैदेरजों गाथार जाबाय, गावनि जिउखौ खैफोदाव खोख्लैनानै लानांबाय। दा बिथाङा गावनि जिउखौ खैफोदाव खोख्लैनानै लाखांनायनि उनाव दा गोरिब न'खरनि सुबुं दे, हायोब्ला सरकारा एसे जे रांखावरिनि मदद होयोब्ला जे मोजां जागोन आरोखि। रायजो राजा नोंथांमोन, जे नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामना हो, जाहाथे जे बिथांमोनखौहाय जे हेफाजाब होयो जोंनि सरकारा, जोंनि दानि जे सोलिफु सरकारा, दा जोंनि गभर्नमेन्टआ। दा गोरिब न'खरनि सुबुं, न'खरनि गाहायानो दा जिउ गोमालांबाय। दा दुखुनांथाव आरो बे न'खरा दुखुनांथाव जागोन आरोखि नोंथांमोन, जे जिउ खांनाय राहायावहाय खस्थ'आ बांसिन मोनगोन, फिसा फिसौ गासिबो न'खरनि फेमिलि। बेनो आरोखि सैथोआ नोंथांमोन। दा गावनि जिउखौ गावनो फोजोबनानै लानांबाय। दा गोबां बेबायदिनो जागासिनो। दा न'आव फैनानैबाबो माब्लाबा समाव जे बेफोरबायदि जिउ फोजोबलाङो, मानसिखौ गाग्लोबलाङो। दा दुखुनांथाव जे दाख्लैसो जे मोनसे सासे जे फरायसाया, जमदुवार ओनसोलनि सासे फरायसाया जे जिउ गोमालांबाय। दुखुनांथाव नङा होमबा नोंथांमोन? दुखुनांथाव। दा नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांनानै दा कमेन्टआव फोरमायहर आरोखि जे नोंथांनि गोसोआ माबायदि मोनदों, नोंथांमोना मा सानो बेबायदि सानफा एफा जे बर' सुबुङा जिउ फोजोबजानाय, गाग्लोबजानाय। गैला नै दादिया मैदेरजों हाजोआव फैनाया। दादिया गुदुङैनो दं माथो। थ' लादो, थ' लादो, न' लादो। जि लायनायानो माबाबाय, आं बाननो लोगो लाबाय सानैसो। जि नांबावगोन। लादो थ' लादो, थ' लादो, लादो थ'। जोङो ओरै गेजेराव सासे जिङाव ओरै सासे ओरै सासे बानबानो हायोब्रा। दङ दङ मानसिया।